माने फिथाइया बिराद फिथाइ थायो नै बेबायदि ओरै फिथाइ नैबे एसे देरहांबाय बे नांबावगौ देरनो नैबे राबाय ओमफ्राय नैबे नै गोरलै जाहांबाय नैबे नै अ ओमफ्राय सिङाव माबायदि थायो वा बे ने नोंसोर साथामजों बानायो वा थाइगासिनो थायो आरो थाइगासिनो थायो बिहामजोफ्रा बिराद मावथिथार ना मारा खाफाल गोनां बिहामजोफोर इसोरो नै खुलुमबाय लोगोफोर लकेशनसिम सौहैनो थाखाय नोंथांमोना फैनांगोन काजलगावनि अभारब्रिजनि खोलाहा फैयोब्ला नैबे राइट साइडआव नोंथांमोना नुगोन नैबेवहाय बेनार दंखायो नै काजलगाव कक'वा नार्सारि बेनिफ्राय ओरै आगदाजों हाबलांदो आरो नै ओरै वाव दा कक'वा गायनायनि बिजनेस आरो बेनि मुलाम्फा बेनि डिटेल्सखौबो आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ दा नोंथांमोना नायलांदो नै बेवहाय गिर्जा मोनफैगोन मोनसे NELC चार्च काजलगावनि बेनि आरो बेखौ बारलांनानै थांबावनानै बेनि खाथियावनो मोनगोन आङो मोनफैबाय दा लकेशन नैबेयाव फैनानै नोंसोरो हाबबोनानै मोनफैगोन नैबेवहाय लेफ्ट साइडआव काजलगाव कक'वा नार्सारि आरोबाव मोनसे बेनार मोनगोन कन्टेक्ट नाम्बाराबो बेयावनो दंखायो बेनिफ्राय एक्जेक्ट लकेशनाव आं नोंथांमोनखौ लानानै थांनि ओरै हाबलांगौ ओइ आरो नोंसोर साथामानो नैबे साथामा जाहैबाय माने मा होननांगौ बिजावजालि साथामजों बिराद मोजां बिजनेस खालामगासिनो दं मालाय दे गोजोन्थों नैबेथ' जाहैबाय बिनानाव जाहैबाय दे आदा दे हामबायसै मानसिफ्रानोथ' मा बोरदोन गोजान नैबे बिजावजालि देरसिन आंनि लोगोनि हिनजाव ओमफ्राय ओरै जोंनि हरैनि बिनानावबो जायो बिनानावबो जाबाय लोगोजोंबो हाबा जाबाय मा होनबावनांगौ सोमोन्दोआ मिथिले जायखिया बे रैसुमै नार्जारि ओमफ्राय नैबे जाहैबाय मा गेजेर बिजावजालि गेजेर मा नाम होनदोंमोनलाय सबिखा नार्जारि ओमफ्राय नैबेयो दुइसिन मा होनदोंमोनलाय उदांस्रि दैमारि फेसबुकआव उदांस्रि दैमारि बसुमतारि दं आच्छा उदालगुरिनिसोमोन नामासै उदालगुरिनि औ रायलायनाया उदालगुरिनि मोनदोंथ' ओमफ्राय नैबे जाहैबाय बिसिनि बाबा माने बिहाव नैबे आयंआ नै बेलाय प्रथमाव बाबायानो गायफैजेनदों लामा दिन्थिग्राया बे आयंआनो आयंआथ' बिहामजोफ्रा बिराद मावथिथार ना मारा पुरा फिसाजोफोरबायदि ज' ने मावो फिसाजो गैयैखाय गिदिर मावो बेनो आरो मोजां दा माने नैबे आयंनि गाइडेन्सजोंनो सोलियो आरो ने नैबे आयंनि गाइडेन्सजोंनो दैदेननायजोंनो बेफोर सोलियो बा आयंनि बिहामजोफोर साथामा ओरैबायदि आखा फाखा नैबेबायदि कक'वा नार्सारि फुलि बानायनानै माने फालांगि खालामनाय दा नोंसिनावथ' एभेलेबेल दंखायो फुलिया ओमफ्राय फुलिखौ सोर बानायो नोंसोर साथामजों बानायो वा सोनायखौहाय जोङो खामला होयो ओमफ्राय जोङो बेगरखौ हा सोनायखौ खामला होयो बेगरखौ जों साथामजोंनो सोयो आरो आच्छा नोंसोर बेगरनिफ्राय बानायखायो बेयावनो ने औ लोगोफोर नंगौ नै बिथांमोननि बेगरजों बानायनाय नार्सारि बिथांमोनानो प्रेक्टिकेलि मावो बेबायदिनो माखासेखौ खामला लायनो नोंथांमोना नुबाय बे जाहैबाय सिगांनि भिडिअ खेबनानै दोननाय बेखौ दिन्थिबाय नोंथांमोनहाय ओमफ्राय दा बेसे गोजानसिम हरनो हाखो नोंसोरलाय लांफैलायो ना मानसिफ्रा माबानाय दङ अर्डार खालामनाय मानाय दङ बाक्सानि दङ लांफैनो गोनां ओजोंहाय गोजाननि दङ लोगोफोर नोंथांमोना नायदो नैबे ग्रिन माबाजों खोबनानै दोननाय बेनो जाहैबाय नार्सारि एबा फुलिफोर जायखौ बुंदों कक'वा प्लान्टस कक'वानि नार्सारि माखासेया मिथिखाबाय जानो हागौ सोरबा मिथियाखैब्ला बेनि बे बिफांखौ गायनायनि बेनिफिट एबा मुलाम्फा माबायदि खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो थांगासिनो दं नैबे बिसिनाव बर्थमान नैबेखिनिया एभेलेबल जानानै दं आरो गोबां अर्डार खालामोब्लाबो नोंथांमोना मोननो हागोन नैबे काजलगाव कक'वा नार्सारिनिफ्रायनो बानायग्रा फुलि बानायग्रा एरिया नै बेवहाय माखासे बानायगासिनो दंबावो नै माने एभेलेबल मोनगोन नोंथांमोना जायनो नांगौ 2 weeks सप्ता खुननै जाजेनबायनो बियो बेलाय नै दानिया जोङो प्रेक्टिकेलि नायदिनि माने बिथांमोना नैबे गय बारियावहाय बेवहाय बिथांमोना गायखाबाय कक'वा बिफांफोरखौहाय बेनिफ्राय नोंथांमोना आं दिन्थिनायसै प्रेक्टिकेलि आंबो नुफेरना दिनैसो फार्स्ट टाइम खोनायो भिडिअफ्रावल' नुयो कक'वा होननानै रियेलि दिनैहाय आखाइजों दांनो मोननायसै आङो कक'वा येस बेलाय नै बे बिराद गुवार नै नायजेनदो नै बेसेबां देरो बेफोर फुलिया नोंसोर बेयाव बानायनाय ना बाहेरायाव लाबोदोंमोन केरेला नै वा बेनो देरबाय ना देरसिनबावो देरबावो आलदा क्वालिटी दङ माबा जात दङ वाव नै फिथाइफ्रा बेबायदि थायो नै बेबायदि ओमफ्राय नै बेफोर गोरलै थाइजेननाय नै थाइगासिनो दङ नै माखासेया उन सिगां
ओमफ्राय बुस्थुआ मा नन स्टप थाइगासिनो थायो ना माथो नन स्टप थायो अ नन स्टप नै फिथाइया नै ओरै गोजौआव राबा गाहायाव ओरै बारबाय ओरै फिथाइ नैबे एसे देरहांबाय बे नांबावगौ देरनो नैबे राबाय ओमफ्राय नैबे नै गोरलै जाहांबाय नैबे नै ओमफ्राय नै बिबार लाजोबदों माने थाइगासिनो थायो आरो थाइगासिनो थायो ओमफ्राय महाय फानहरो नोंसोरो फिथाइखौ जोङो सिगाङावहाय बेगर फाननाय जादोंमोन ओमफ्राय दा जोङो फिथाइ फानहरथ'वाखै गुवाहाटियाव दङ गुवाहाटियावहाय ओमफ्राय दा जायफ्रा जोंनिफ्राय फुलि लांदों उनाव फिथाइ थाइबा जोंनो लागोन फिथाइखौहाय जों मोनलायगोन मार्केटिंआ सिन्था गैया होमब्लालाय ने एभेलेबेल गायोब्ला एभेलेबेल फिथाइ ओंखारोब्ला मार्केटिंखौ नोंसोरनो खालामगोन जोबोद मोजां बेनिफ्राय बेनि फिथाइ बेनिनो जोलै बे नोंसोर बानायनाया थारमाने मोनसे खोथाया मोजां जायो मानो होनोब्ला बेवनिनि आबहावानिनो जाहैबाय नालाय ना बेवनिनो ब्रिड बेवनो देरनाय माने जोंनि लकेल एरियायाव गायोब्ला माने बारा गिनांगौ गैया उसुबिदा गैया आरो थाइजोबखाबाय नामा ने बेसे गोबाव जाखो बेफोर गायनानै 4-5 बोसोर जाबाय 4-5 बोसोर दाथ' मोजाङैनो थाइजोबसै माथो नै ने बेयाव पुरा फिथाइ दंमोन नै बेफोर खाजोबबाय दाख्लैहाय माखासे खाबाय थोसाय गुबुन जातबो दं ने नै सेस बिसिना गय बारियावहाय माने मा होनो बेखौहाय इन्टार क्रपिं होनना बुङोना गय बागानबो थाबाय ओमफ्राय आरो बेखौबो गायबाय बिदिनो गुबुन गुबुन गायदेरनो हायो हा खालियावहाय खारन गय बारियावथ' स्पेस थायो नालाय दा नोंथांमोनाबो बेबायदिनो लांनानै गय बारि सिङावबो गायनो हागोन बिराद मोजां जादों गय बारि सिङावबो जोंनि साहाथ' बिराद गय बारि दङ ओमफ्राय गेजेर फ्रि माने थिम दोननांगौ ने मोजां जायो होमब्ला साफा नैबे मा कालार पिंक ना मा जाखो नैबे गोजाहां जायो नै बे एसे गुबुन ब्रिड आरो ने बे गुबुन जात मा थारिय' ट्रिनिटारिय'नो बियो ट्रिनिटारिय' माथो बेलाय अदासि बायदि जाबाय नै बेलाय नै बिदियाबो दं फांसे दं बिदियालाय दामा एखे ना बारासिन बेलाय एखे दाम ने गोजाब्लाबो माया माने जातनाल' बेलेग खिन्थु रेटआ एखे बेलाय नैबो थाइजेनगासिनो गोरलैनो फार्स्टआव माबा 650 दाल गायग्रोनाय जादों बावहाय फार्स्ट 650 दालमोन ओमफ्राय बिनि उनावहाय आरो 500 दाल लाबोना गायदों दस्रा थिंजायबो गायनाय जादों आरो जोंनि बागानाव दा टटेल जों सानबा 500 थागोन आरो थारमाने नोंसोरो फिथाइखौ बांद्राय फानथ'वाखै फुलिसो बानायदों माने गोरों बिसिनि बिहावा मोजां फर्मुला होखादों मालाय गायनानै दा जोंनो गथायना होबाय आरो मेनटेन खालामनांगौ नोंसोर मेनटेन ओमफ्राय बिहामजोफ्रा बेखौ नायनांगौ सोलिनांगौ बेफोरखौबो खामला होखाया जोंनो फोसाबजोबो खाफाल गोनां नोंसोरो बिदि बिहाव मोननाया खाफाल गोनां बिराद खाफाल गोनां बिहामजोफोर इसोरो नै माबायदि फोसाबनांगौ मानांगौ बेनिखौबो होबाय थाखायो लिया बसुमतारी नोंसोरो नोंनियावबो होखायो साथामनिबो दं इउटुब चेनेल साथामनिबो इउटुब चेनेल दंखायो बिसिनावहाय नोंथांमोना माने माबायदि गायनाय माने कक'वानि बिसय बिराद होबाय थाखायो आरो कक'वानि बिसय दा चेनेला मा नाम उदांस्रि दैमारि इउटुब चेनेल लिया बसुमतारी इउटुब चेनेल रैसुमै नार्जारि इउटुब चेनेल दा बे साथामनि चेनेलावबो नुगोन नोंथांमोना नायहै ओमफ्राय अर्डारखौबो खालामनो हागोन बे चेनेलनिफ्रायनो इउटुब चेनेलफोरनिफ्रायनो कन्टेक्ट नाम्बारखौबो मोनगोन आंबो होगासिनो दंखायो स्क्रिनावहाय जायफोरनो फुलि नांगौ अर्डारल' खालामदो बा लांफैदो नैबे काजलगावआवहाय काजलगाव कक'वा नार्सारि नैबे सेन्टाराव खाजोबबायनो नै मथा मथि बिसिनि नैबे गुवार गय बागानावहाय आराउन्ड बिसोरो 600 सामथिं गायदोंमोननो 650 गायदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय नैबेखिनि बिफां 400नि बारा नैबेवहाय बेबायदि गेरेमसा बिफां जाजोब्बाय ओमफ्राय फिथाइ थाइजोब्बाय आरो नै बेलाय वाव दा नायदो नै बिफांफोरखौहाय वाव माने फिथाइया बिराद फिथाइ थायो नै बेबायदि बिराद फिथाइ थाइसुला बिफां थाइफ्रुजोबखायो नै बेलाय बेथ' देरबावगोन एसे आरो देरबावगोनसो बियो नै देरबावोसोनो वा बेनिफ्राय जे सिङाव माबायदि बेखौ सोर नुवाखै आं दिन्थिगासिनो दं हाखावनानै र' दसे नेथ' नोंथांमोना बेलाय नै नैबे मोनबाय नै राबाय जोला खायसे फिथाइ थाया रानलाङो सिरियो नै बिबारा बिदि बारो नै ख्रि ख्रिनो हावासियावसो जायो माथो ने ओमफ्राय नै
एसे गोलाव जादलायनो बे एसे आलदालाय भेराइटिया औ ओमफ्राय नैबे नै बिबारा माबायदि बारो नै ख्रि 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 ख्रिल' नै माने बिफाङा जागौबायथाय फिथाइ थायनायखौ खुनु सिन्था खालामनांगौ गैया आरो बिराद मोजां फिथाइ थायखायो माने बे बिफाङा थगाया दानिया बेवनि काजलगाव कक'वा नार्सारिनि प्रडाक्शना माबायदि जायो नोंथांमोननो प्रेक्टिकेलि दिन्थिनि आंबो नुफेराखैमोन दा सिङाव माबायदि बे फिथाइखौहाय नायदिनि दे जोङो दिन्थिदो औ बिदि देखावनांगौ आच्छा ओमफ्राय सिङाव माबायदि थायो वा बेनोसै जाजायो आच्छा हद आं जानायनि हद बे ने लेरख' बायदि होमब्ला जानाय बे कक'वा गोथां ए खैसिब गोथावथार माथो एसे खैसिबनाया गोदैबो दं ए जुइस माबालाबो गोथाव जानाय ना माइलाय वाइनबो टेस्टआ इउनिक बेखौ जानाय बावनि बे भेराइटि आलदा ने आच्छा खिन्थु अरनो मोना ना अग्लिला मा जागोन ओमफ्राय जों जानोला बे टेस्टआखौबो बाहेरानिखौल' जानो हायो आरो ने बे बिगनासो बेलाय हले गोसोम जाहैबाय आरो ओमफ्राय बेलाय बे सिङावनोसै आरो मथा मथि गोबाङै थाखायोथ' माथो नै ने अजनबोथ' जागोन ना होमब्ला मोजां थायो नै दिएटनोथ' सिन्था खालामनांगौ गैया माने गुबुन बिफांफोर बायदि एसे रिस्कि बा जाया बा माबा मोनसे गिनांगौ गैया बायदि मोनदों आं औ हावासि डाइरेक्ट सान एसे हावासि सायख्लुम थानाय जायगायाव गायनांगौ होमब्लालाय जोंनि ओरै गय बागानावनो बेस्ट बुंनो थाङोब्ला एरियाया दंखायो औ ओरैनोसो खालि थायोना डाबल इनकाम औ राइट बेलाय वाव स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव जायफोरा माने माखासे आबादफोरखौ मावनो आन्दायो माने अबेबा आबादखौ मावो बिफां गायो ओमफ्राय नांगौ बायदि जाया बिराद नार्भास जायो नाथाय आं मिथिनाय बायदिब्ला फैनानै आं प्रेक्टिकेलि मोनफैनाय बायदिब्ला नैबे कक'वा बिफाङा नोंथांमोनखौ थगायनाय नङा बायदि आं मोन्दों आरो जायफ्रा गायबाय नोंथांमोना बिसिनावबो जगाजग खालामनो हागोन आंथ' दिनै प्रेक्टिकेलि नुफैबाय जे बे बिफाङा ओरैनो गयबारि सिंफ्रावहाय एसे हावासि जायगायाव गायब्लानो मोजां थांनानै थायो आरो मोजां रोखोम फिथाइखौ होयो नोंथांमोना भिडिअ'बो नुखाबाय स' बिनिखायनो माने गुबुन आबादफ्रा खेथिफ्रा एसे रिस्कि जायो फोथांनो एसे गोब्राब जायो खिन्थु बेथ' बारा खस्थ' नङा औ बेबायदि आरो ओमफ्राय गायनायाव माबायदि गायनांगौ बेनि फर्मुला स्टेप बाय स्टेप बिथांमोना जेब्ला फुलि लांफैगोन अब्ला बिथांमोना फोरोंहरगोन हो आं नैबे भिडिअ'जों फोरोङोब्ला माने बांद्राय गोलाव जागोन बा मोजाङै मिथियाबो जानो हागौ आरो नोंथांमोना आं बिसिनि इउटिउब चेनेलखौ खोन्थाखाबाय आरो आङो डिसक्रिपसनाव साथामनिखौबो होगोन नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै नायहै बिथांमोननियावनो माने कक'वानि बारै गोबां मिथिनो मोनगोन आरो गायनायनि होन फिथाइ थायनायनि होन फाननाय बायनाय माने कक'वानि बिसय ए टु जेड नोंथांमोना नै बिसिनि चेनेलावनो मोनखागोन बिसोरो दा साथामजों ज'खा बेखौ ज'यैहाय बिथांमोना बेबायदि मावगासिनो दं जोबोद मोजां आरो जोंनि माखासे बर' आइजोफ्रा बिसोरबायदिनो सोलोंनो हागोन नट अनलि कक'वा नार्सारि बानायनाय गुबुन गुबुन रोखोमनि बेबायदि ज' जानानै एबा हारसिङैहाय बेबायदि फालांगि खालामोब्ला मोजां जायो साइड इनकाम फैयो ने गनाङा नै बेबायदि ओरैनो थानायावहाय स' बेबायदि खालामोब्ला मोजां जायो होननानै आं सानदों स' जायफोर नांगौ कन्टेक्ट खालामदो स्क्रिनावनो दं मबाइल नाम्बारा जगाजग खालामनानै लांफैनो हागोन दा खम रेटआवनो बिथांमोना होगासिनो दं आरो जुदि 2000नि बारा फुलि जुदि नांगौ जायोब्ला नोंथांमोननिसिम डेलिभारिबो होगोन उइदिन चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टसिमावहाय बिथांमोना डेलिभारि खालामगोन नोंथांमोना जगाजगल' खालामदो स' एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ गोजोन्थों